मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय। सिमेन्ट दैमानि दालां सिङाव सासे बर' सुबुंनि गोथै सह बोखांनो मोन्दों। दिनै फुंनि 5 रिंगासो समाव सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमेन्ट दैमानि दालां सिङाव 45 बैसोनि सासे बर' सुबुंनि गोथै सहखौ गोजावना थानाय मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिमेन्ट दैमायाव दालां लुनायनि बिबानाव थानाय सुबुंफोरा दिनै फुंनि समाव दालां गाहायाव नांथानानै थाफैनाय गोथै सहखौ नुनो मोन्दों। जाथायखौ दालां लुनायनि बिबानाव थानाय सुबुंफोरा सिमेन्ट सापरिनि पुलिस हान्जानो फोरमायहरनाय लोगो लोगोनो सिमेन्ट सापरिनि पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगासिम सहैयो आरो गोथै सहखौ गावसोरनि आवथायाव लाबोनानै नायबिजिरो। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला थैनाय सुबुङा सिलाफोथार हालामनि भगबान बरगड़ा गामिनि हायथा बसुमतारी होनना सिनायथि मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हायथा बसुमतारीया 4 गथ'फोर दंमोन आरो अरुणाचलनि सोनाब सियां जिल्लानि दालि गामिनि सासे सुबुंनि न'आव खामानि मावनो थाहैदोंमोन। मख'नो गोनांदि पस्टमर्टेम आरो पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो हायथा बसुमतारी थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनसिगोन। गोथै सहआथ' जोंनिनो बिदा गामियावथ' हायथा बसुमतारी होनो, नाथाय गुबैयाव पान कार्ड आधार कार्डआव माने भारत बसुमतारी दं आरो बे भारत बसुमतारीया जोंनिनो बिदा। बिसोरो माने बेट दानै बेबायदिनो बैसाग मासाव बैसागु बायदिसिना मागिनानै हामबाय सामबाय फुजा खानानै मालिक अरुणाचलनि बे दाले इग' साइडनि खाथिनिनो बिनिफ्राय माखासे मालिकफोर फैनायखाय, मालिक माने आबर मानसि, बिसोरो सोंनायखाय दाहोना थानो हागोन नामा होननायखाय बिसोर हागोन होनबाय। फैसानिबो आंखाल मावनानै जाग्राखा, बे दाननायाबो दैज्लां बोथोराव सोलिला नालाय, बेखायनो बिसोरो बिदिनो 4सो थांदोंमोन। 4 बिदा फंबाय, 2 सावख्ला बसुमतारी आरो बे दा रुंसारि जानाय भारत बसुमतारी, बिसोर 2 बिदा फंबाय आरो सासे इंराज ब्रह्म आरो सासे सोमखोर बसुमतारी। ओमफ्राय जयै लांदोंबाबो बिसोरखौ एक्सट्रा दोननाय जादोंमोन। सोमखोर बसुमतारीया सासे मालिक एक्सट्रा आरो बे भारत बसुमतारी रुंसारि जानायाबो बेबो एक्सट्रा। ओमफ्राय सावख्ला बसुमतारीजों इंराज ब्रह्मजों सासे मालिकनाव ज'। ओमफ्राय बिदिनो बिसोरो थांनाया समबाराव थांदोंमोन, हामबाय फुजा गामियाव देवबारै हगारसारदोंमोन। ओमफ्राय समबारनि अखानायै मालिकआ लांदोंमोन। लांनानै बेबायदिनो समबाराव थाहैनानै बिदिनो बुधबारना मायाव केम्पआव गैया होननानै मालिकआ नागिरफैदोंमोन, खारबोबाय होननानै। ओमफ्राय फैसा एडभान्स लानायखौ बिफिनदोंमोन, ओमफ्राय फैसा एडभान्सखौ हरफिननाय जादों। ओमफ्राय दा बिदिनो बबेबा खारदोंसो ना मादोंसो ना मानो न'आव दाबो मोनफैयाखै होनना मालिकआव सोंहरबाय थादोंमोन। जोंबो मानो दासिमबो मोनफैयाखै होनना सुल लाबाय थादोंमोन। दा फैयै नै दिनै सापरि बे आसामनि दैयाव 5 बाजिसोआव मोननाय जादों। बेनिफ्राय गामिया मा? गामियाथ' जोंनिया पन्सायतआ सिलास्रि पन्सायत, गामि पस्ट अफिसा बगमानानो, गामियाबो बगमानानो, ओमफ्राय जिल्लाया जाहैबाय धेमाजि।